Sana sih di-fry sih. Oh, dia amat tuh. Ini sekali. Yang lain. Yang nani. Udah berai mulai dongtar sase. Baterai थांदोंमोन आरो ना गामि बेयाव थांनानैहाय फैबाय आलाव जा साइसनि उतरा जोबहोदो नै एरनायब्रा मबाइल फ्लिपकार्टआव बिराद खोनानो दं माथो नंगौ बेयावनो आरो ना बाजाराव जोङो दा फैगासिनो दङ बेजों थांगोन आरो माने आं केमेरासो खेबदों आङो स्टेबलाइजार गैयाना ओंखायनो एसे मावो दा बे केमेरा ना बेयाव स्टेबलाइजार मावा खारनानै खेबाव मावा बिराद मोजां दा जोङो नैबे थाबायगासिनो आरोना हाबनायनि मन्दिराव जोङो दा बिथांमोना नायनो सिनायनो भिउसा बायदि बेरायनायखा आरोना है गामियाव बेरायदों माने बागान नायनो नागिरदों आरोना औवा बागान माबायदि जाखो बेखौ नायनो नागिरदों गायनाया थौबोसो नालाय जों थाबायगासिनो दं नायनो दं आरो नै फंबाय सासे दं उनाव बेयाव दंफैयो जों थाबायगासिनो दुब्लि एसे थाङा दं आरो नै बेयावहाय दैज्लाङाव दै थायोमोन दा दैया रानजोबो दैसा मोजां बेरायनाय जायगाफ्रा बेजों थांसै आरोना माने बैनो गोजान नङा बारा न'आव बिसंगालि रज'हांजोब्बाय नै देनां गारायफ्रा एकदमबारे गोसोम जालाजोबसै औवाया माथो जोंनि हाखर आरोना नाखौ बे खनसे सारगासेयाव फासिजोबबाय नै दाबो दै दंबावो नै सिलिखौ दंबा लाना फै थिखोनो जोंनि बागान आरोखि ना बे बागान आरोना फुरानाखासोमोन नैबे गंफामोन बोरैबा जाजोब्बाय नै नैबे गोदान गायसननाय औवाया गोदानसो नै दाबो जायाखै बारा गैया आरोना एसेल' गोबावसै नायजाला नै माथो देबलाजोब्बायसो दानजोबनायसो आंबो फैग्रामोन आरोना गैला बारा गैला दंफाङानो ओमफ्राय ओरै थाङासै आरो बेनोसै ओरै दंबाय बैजों एसे गुवारानो नायगासिनो दं ओरै है सिङाव गुरुथारना फोसाबनायबो गैया माबो गैया ओरैनो गायना दोननाय ओंखायनो नोंसोर औवाजों गोरलै देरा माथो मोजाङै जायखिया हाबबाय थाबाय बेफ्राव दै जिं बेरायनो आथिं सुसै दै सेराव जों बेरायनाय बे दैनि मुङानो जाहैबाय सिलाय दै आरोना दायो जोङो थाबायगासिनो दङ फंबाया उनाव थाबायगासिनो दं ओमफ्राय सासे गामिनि लाफादों आरोना औवाजोबखानाय दाबो फानजानाय जायाखै बारा गायनाया बारा गोबाव जायाखै नालाय ओंखायनो जों थाबायलांगासिनो दं आरोना दै सेराव दैयाबो गोजान नङा बे खाथियावनो रबार बागान दं ओरै मालाय मैगं गायसोनाय नै बिराद गोगोम जायो थाबायगासिनो दङ जोङो दा दैयाव गोबावसोम थाङैया दुब्लिबारियाव बेरायफैनाय दै नायसै दैखौ नायया बेसेबांबा गोबावखासै दुब्लि बारि थाबायगासिनो दं बेजों खुरखादोंमोन आरोना बेखौ मानि माबाबाय दा माथावरि खोबाय आलि बानायनानै बे जाहैबाय सिलाय दै
Lady आरोखि ना बे जोंहासो सुहैयाबो गाहायाव नायाबो दङ गोगोमनो साबागासिनो दङ दैयाव थांनो मोनथारसै आरोना बिदिथ' बारस'नो हाखाया लांसै ओंखारबायमोन ओंखारबोबाय आं दासो सुनसै रायजालायदोंमोन भिडिअ गोदोनायाव दुगैनानै ओंखायनो दा आरोना